हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथाङा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो लोगोफोर। लोगोफोर, भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ अनामिका फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों लोगोफोर, आरो बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय लाजोबनो लुबैयो। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव टेग खालामना होनानै दोननाय जादों लोगोफोर। नोंथांमोन दानिया फैदो बे अफिसियेल मिउजिक भिडिअ नोंथांमोना गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला, लोगोफोर, बर'नि मुंदांखा कमेडियान एक्टर bitagmwnni हेरेम्बा आरो हायेनदि लोगोफोर। लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड कनसेप्टखौ सोर खालामदों होनोब्ला लajwbnw खालामदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड ट्यूनआ सोरनो होनोबा दादि हायेननि लोगोफोर। आरो बिथाङानो बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो रोजाबदों। प्रडिउसार हेरेम्बा आरो अनामिका, मेकआपखौ खालामदों लajwbnw लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा जुदि अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।